हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आं दाख्लै बाजाराव थांदों होननानै मोनसे भिडिअ खालामदोंमोन ना, ओमफ्राय बेयाव नोंसोरनो आं मा मा लाबोदों बेखौ देखायनो नागिरदोंमोन ना, ओमफ्राय आं बेखौ दिनै देखायनोसै आरो लोगोफोर नोंसोरनो आं मा मा बायनानै लाबोदोंमोन देखायलांनोसै आं फारि फारि। नोंसोर नायलांदो लोगोफोर, मोजां नङा मोजां नङा नायलांबानो जाबाय। आं देखायनोसै आरो आं मा मा लाबोदोंमोन। बिदिनो बुरजा बुस्थु लाबोआ, बिदिनो मोनसे मोननैल' आरो। ओमफ्राय आं बेखौ सानबाय मा नोंसोरजों बेखौनो देखायनोसै आरो भिडिअ खालामनानै। नायबानो जाबाय आरो नोंसोर लोगोफोर माबायदि नुयो आंनि बुस्थु बायनायफोरखौ आरो आं मा मा बायदों नायलांदो आरो लोगोफोर। आं देखायनोसै एबार आं देखायनोसै लोगोफोर, नोंसोर